खुलुमबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जालायबाय लोगोसे स्वrji The Creativity चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि गोनांथार खौरांफोरखौ बेबायदिनो मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। BPF खौ मोजां मोनग्रा BTC नि रायजो राजाफोरनि थाखाय थारैनो मोजां खौरां फैगासिनो दङ। बाथ्राखौ बुंथिनानै होदों BPF नि लाइमोन गांखंनि सासे दैदेनगिरि कास्टम बसुमतारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला 2025 मायथाइयाव जानो गोनां BTC बिसायख'थिया गेजेराव आरो माखासे दानल' दंसै। जायखौ नोजोर बोनानैनो BTC ओनसोलाव थानाय ओनसोलारि राजखान्थि फारियै UPPL आरो BPF राजखान्थि दोलोआबो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि मेल मिटिंनि गेजेरजों दायो बाहागो लाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो BPF लाइमोन गांखंआबो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन जायगाफोराव दायो राजखान्थियारि मेल आरो जयनिं हाबाफारिफोरखौ लाबाय थादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैयाबो BPF लाइमोन गांखंनि मोनसे हाबाफारियाव बागानपारायाव गासै 40 निबो बांसिन UPPL राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि आरो सोद्रोमा बिथांमोना जयनिं जादों होनना खौरांगिरिफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारिनि गेजेरजोंनो मानगोनां कास्टम बसुमतारी बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो BTCआव मोनसे गोजोन थासारि फैगासिनो दङ। अदेबानि हाग्रामा महिलारी बिथाङा थारैनो BTCआव सरखार खुंनो थांगासिनो दङ आरो चिफ जानो थांगासिनो दं होननानै बिथाङा बुंथिनानै होनायखौ जों बयबो नुनो मोननाय जादों। हाग्रामा महिलारी बिथांनि बेफोर बाथ्राफ्राव जेबो ओंथि गैया, बेफोर बाथ्राफ्राव जेबो गोथौथि गैया, सान्थौ गैया, बेफोरो ओरैनो बुंलाबायबाय थानाय बाथ्रासो। बेफोरखौ लानानै जोङो समायखौ ओरैनो नस्थ' खालामनो हाया आरो बेफोरबायदि बाथ्रा बुंनायजों जोंनि समाजा जौगानो हाया। नंगौ, बेफोरबायदि बाथ्रा बुंलाबायबाय थानायनि थाखायनो BPF राजखान्थि दोलोआ दायो जोबस्रांनायनि लामायावसै। बाथ्राखौ बुंथिनानै होदों BPFनि मोनसे समनि लोगो आफादगिरि अदेबानि BPF राजखान्थि दोलोनिफ्राय मोनसे समाव आसामनि बारग' मन्थ्रि जानो हानाय चन्दन ब्रह्म बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला चन्दन ब्रह्म बिथाङा दायो UPPL राजखान्थि दोलोआव जयनिं जाखांनायनि उनावनो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन हाबाफारिनि गेजेरजों बायदि मेल मिटिं खालामबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय बावैसो सान सिगां चन्दन ब्रह्म आरो खाम्फा बरगयारी बिथांमोनखौ लानानै हाग्रामा महिलारी बिथाङा थारैनो UPPL राजखान्थि दोलोआव डेपुटेसनावसो थांदों होननानै बुंनाय बाथ्राखौ सोंथि दैखांदोंमोन खौरांगिरि बिथांमोनहा। बेनिनो फिननाय होनानै चन्दन ब्रह्म बिथाङा बे बाथ्राखौ बुंनानै होदों जेराव हाग्रामा महिलारीनि बेफोरबायदि बुंनायाव जेबो ओंथि गैया आरो बेफोरो जेबो गोथौथि गैया। बेफोरबायदि बाथ्रा बुंनाया समाजाव मोनबो जौगानाय लाबोआ आरो बेफोरबायदि बुंनायनि थाखायनो हाग्रामा महिलारीनि BPF राजखान्थि दोलोआ दायो जोबस्रांनायनि लामायाव। ओंखायनो बेफोरबायदि बाथ्राखौ लानानै दायो समाजाव बाथ्रा सावरायलायबाय थानांगौ आरो बेफोरनि फिननाय होबाय थानांगौ होननानैबो आं साना। नंगौ, बेफोरबायदि गोख्रों गोख्रों बाथ्रा बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे बाथ्राखौ गुबैयै मैया भेरगावनि सुख्लायाव UPPL राजखान्थि दोलोनि मोनसे जयनिं हाबाफारियाव बाहागो लानानै चन्दन ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदों। जेराव BPF राजखान्थि दोलो आरो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय दैदेनगिरिफोरजों लोगोसे सोद्रोमा बिथांमोन गासै 400 निबो बांसिन जयनिं जादों होनना मिथिनो मोननाय जादों। APSC केलेंकारिनि बयनिख्रुइबो देरसिन मुल नायकफोरा जाहैदों आसामनि बारग' गिबि मन्थ्रि रुंसारि तरुण गगৈ आरो आसामनि आथिखालनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा। नंगौ, बाथ्राखौ बुंथिनानै होदों सासे MLA अखिल गगৈ बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव आसाम आयेन आफादनि जथुम्माया सोलिगासिनो दङ। बे जथुम्मा सोलिबाय थानाय समावनो लांगोना मोखाङाव मोनसे खुद्रिसारनाय फोरमायनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बिथाङा बे बाथ्राखौ रोखा खालामनानै होनाय जादों दि APSC केलेंकारिया गोबाव समनिफ्रायनो जाबोगासिनो दङ। बेखौ नोजोर बोनानैनो बिथाङा मैया गोख्रों रावजों खुगा बेखेवदों। जेराव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो APSC केलेंकारिया रावबो नङा। APSC केलेंकारिनि बयनिख्रुइबो देरसिन केलेंकारिफोरा जाहैदों थांनाय आसामनि बारग' गिबि मन्थ्रि
तरुण गगৈ आरो आथिखालनि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिसोर सानैयानो आसामनि बयनिख्रुइबो APSC नि देरसिन केलेंकारि। BPF राजखान्थि दोलोनि मोनसे जोबोद गिदिर खहा। मिथिनो मोननाय बायदिब्ला BPF आइजो गांखंनि सासे लोगो आफादगिरि तुलसी देवीआ दायो UPL राजखान्थि दोलोआव जयनिं जाबाय होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैया UPL राजखान्थि दोलोनि भेरगाव सुख्लायाव UPL राजखान्थि दोलोनि मोनसे गेदेरथार जयनिं हाबाफारि जादोंमोन, जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला मिरु BPF आइजो गांखंनि लोगो आफादगिरि तुलसा देवी बिथाङा UPL राजखान्थियाव जयनिं जायो। जयनिं जाखांनायनि गेजेराव बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव अदेबानि गावनि बिबुंथिनि गेजेरजों बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो दायो ओनसोलाव मोनसे जौगाखांनायखौ नोजोर बोनानै UPL राजखान्थि दोलोआव जों बयबो खौसेयै खामानि मावनांसिगौ, ओंखायनो दायो UPL राजखान्थि दोलोआव जयनिं जाफैबाय होननानै बिथाङा बुंथिनानै होदों। बेनिखायनो फैबाय थानाय समाव BTCआव फिन प्रमद बर' बिथांखौनो मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा खालामनानै जोङो समाजनि जौगानाय खामानिखौ मोजाङै मावलांगोन होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होबावदों। बड'लेण्ड सोमावसारनायाव गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन मुंख्लं जानाय नख'रफोरनिफ्राय मैया बाक्सा जिल्लानि मसलपुराव मोनसे 3 घन्टा होसिख्रावनाय अदेबानि धर्ना हाबाफारि लानाय जादों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय नख'रफोरा गोबाङानो अनसुंथाइ मोनदोंमोनब्लाबो नाथाय गोबाङानो आथिखालाव थालांबावदों, जायखौ नोजोर बोनानैनो दायो बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय नख'रफोरा सम सम बेबायदि उद्रिसारनाय हाबाफारिफोरखौ लाबोबाय थानायखौ जों बयबो नुनो मोनबाय थादों। थिग बेबायदिनो मैयाबो आरोबाव बाक्सा जिल्लानि सिङावनो थानाय मसलपुराव बड'लेण्ड मुंख्लं जानाय नख'रफोरनिफ्राय खुद्रिसारनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिथांमोनहा मोनसे हानजा सुरनानै आखायाव प्ले कार्ड, बेनार बायदि लानानै हानजा सुरदों, जेराव बाक्सा जिल्लानि गाहाय मावखुलि मसलपुर बाथौफुरियाव थानाय जिल्ला बेंगिरिनि मावख'आवनो बे हाबाफारिखौ लानाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बिथांमोनहा दाबि दैखांनाय बायदिब्ला थारैनो सरकारा बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय नख'रफोरनो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन 5 लाख रां होगोनखौ खोथा होदोंमोनब्लाबो नाथाय दिनैसिम खेबथाम सरकारा बारलांबायब्लाबो दासिमबो 5 लाख रां अनसुंथाइखौ होनो हायाखै अदेबानि होनाय जायाखै। बेनिखायनो फैबाय थानाय समाव थाबैनो 5 लाख रांनि अनसुंथाइ होनाय गावसोरनि खोथा होनाय बायदियै थाबैनो अनसुंथाइफोरखौ होनो थाखाय बिथांमोना खावलायदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मैया गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों आथिखालनि बर'नि माखासे जेंना जेंसिफोरखौ लानानै बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बिथाङा बर'नि आथिखालनि गोबांथार जेंनाफोरखौ लानानै जोङो गावजों गाव एना एनि हिंसा हिंसि खालामालाबासिनो फैबाय थानाय समाव जोंनि थांखिफोरखौ होसोनायाव जों बयबो खौसेयैनो खामानि मावलांनांगौ होननानै बुंथिदों। बेनि अनगायैबो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद जुथायै दायो बर' हारिनि गोबांथार जेंना जेंसिफोरखौ लानानैनो खामानि मावगासिनो दङ आरो बर' हारिनि गोबांथार जेंनाफोरखौ लानानै खामानि मावनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा माब्लाबाबो फावसायनानै थानाय नङा होननानै बिथाङा बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो आथिखाल बर'नि गोबांथार जेंनाफोरखौ लानानैनो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होनायखौबो नुनो मोनबावदों।